खुलुमबाय लोगोफोर, डियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ आसामनि मन्थ्रिफोरा गार्जियन जिल्लाफोरखौ बिबान होदों। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया गोदान बिबान फोसावदों। गुवाहाटीआव असमिया लाइमोनफोरखौ गाग्लोबनायनि दायाव नागालेन्डनि 5 लाइमोनखौ हमदों। आसामनि नगावआव 1 किल'ग्रामनि बांसिन गान्जाजों लोगोसे बैसोगोरा आइजोखौ हमदों। गुवाहाटीआव 4 ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमदों। 11 निसा सोबग्रा सुबुंखौ रिहेबिलिटेसननि थाखाय दैथायहरनाय जादों। 30 कौटि रांनि BTC टिकानि थगायनायनि दायाव आसामनि सासे सुबुंखौ हमदों। आसामनि गिबि मन्थ्रिया साइकेल सालायग्रा आसा मालभियखौ लोगो हमहैबाय। आइजो गोहो बांहोनाय दावबायनायनि थाखाय 1 लाख रांनि हेफाजाब होदों। आसामनि धुबुरीआव 2.15 किल'ग्राम नंखाय सनाजों लोगोसे 3 हमजादों। आसामनि डिमरियायाव सासे लाइमोन आइजोखौ बुथारनायनि उनाव बारग' बयफ्रेन्डखौ हमनाय जादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ आसामनि मन्थ्रिफोरा गार्जियन जिल्लाफोरखौ बिबान होदों। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया गोदान बिबान फोसावदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा हादोरसा खुंथाय आरो जिल्ला बिबानगिरिफोरनि गेजेराव गोरोबलायनायखौ गोख्रों खालामनो थाखाय आसाम सरकारनि मन्थ्रिफोरनो गार्जियन डिस्ट्रिक्टफोरखौ रानना होनायनि बाथ्रा फोसावदों। गिबि मन्थ्रिया फोथायनाय फोरमायदों दि मन्थ्रिफोरा हादोरसा नाङैनो जौगाखांनायखौ गोख्रै खालामनो आरो सरकारनि मावथांखिफोरखौ मोजाङै मावफुंनो थाखाय जिल्ला खुंथायफोरखौ लोगो नांनानै खामानि मावगोन। रामेश्वर थेलिया तिनिसुकिया आरो जरहाट, अतुल बरा कामरुप मेट्र' आरो धेमाजि, चरण बर' कक्राझार, बाक्सा आरो चिरां, अजन्ता नेवग मरिगाव आरो कामरुप, अश्विनी राय सरकार बङाइगाव आरो बरपेटा, अशोक सिंघाल दरं आरो धुबरी, बिमल बरा शिबसागर आरो चराइदेव, बिश्वजित दैमारी नलबारी आरो सनितपुर, जयन्त मल्ल बरुवा तामुलपुर आरो गवालपारा, कौशिक राय श्रीभूमि आरो हाइलाकान्दि, केशव महन्त साउथ सालमारा मानकाचार आरो नर्थ लखिमपुर, कृष्णेन्दु पल डिमा हासाव आरो काछार, नीलिमा देवी बजालि आरो उदालगुरि, पीयूष हाजरिका नगाव, हजाइ, कार्बि आंलं आरो वेस्ट कार्बि आंलं, डक्टर रनज पेगु बिश्वनाथ आरो गलाघाट, सुशान्त बरगहाइ माजुलि आरो डिब्रुगड़। गिबि मन्थ्रिया फोरमायनाय बादिब्ला बे हाबाफारिनि थांखिया खुंथायखौ जौगाहोनाय, जौगाखां बिथांखिफोरखौ नोजोर होनाय आरो आसामाव सुबुं सिबिथाइफोरखौ गोख्रैयै जगायनायखौ थि खालामनाय। नैथि खौराङाव दङ गुवाहाटीआव असमिया लाइमोनफोरखौ गाग्लोबनायनि दायाव नागालेन्डनि 5 लाइमोनखौ हमदों। दिसपुर पुलिसआ गुवाहाटीनि गणेशगुरी ओनसोलाव सासे असमिया सेंग्राखौ गाग्लोबनायनि दायाव नागालेन्डनिफ्राय 5 लाइमोनफोरखौ खादों। जिउ खोमानांनाय सुबुंखौ आसामनि पाठशालानि थागिरि सिमु दास होनना सिनायथि मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला दायनिगिरिया दासखौ पाब्लिक प्लेसआव देहायारि गाग्लोबदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला सेंग्राफोरा दाङाबाजिनि समाव बोलि जानांनायखौ गुलि गावनायनि हुमखिबो होदों, जायनि जाहोनाव ओनसोलाव गिखांनाय सोमजिदों। जाथायनि उनाव दिसपुर पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायो आरो 5 दायनिगिरिफोरखौ हमनो हायो। बे गाग्लोबनायनि गुबै थांखिखौ दासिमबो मावख'आरि महरै फोसावनाय जायाखै। पुलिसआ दासान्दि दायनिगिरिफोरखौ सोंथि खालामगासिनो दं आरो जाथायनि सायाव थानाय थासारिखौ मिथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरगासिनो दं। थामथि खौराङाव दङ आसामनि नगावआव 1 किल'ग्रामनि बांसिन गान्जाजों लोगोसे बैसोगोरा आइजोखौ हमदों। मोनसे गिदिर ड्राग्स होबथानाय अपारेशनाव रुपहिहाट पुलिस आरो कावैमारी पुलिसनि मोनसे जथाय हान्जाया सासे बैसोगोरा आइजोखौ आसामनि नगाव जिल्लायाव थानाय न'निफ्राय 1 किल'ग्रामनिबो बांसिन गान्जा जब्द खालामनानै खायो। दायनिगिरिखौ कावैमारी बाजारनि थागिरि मुमताज बेगम होनना सिनायथि मोननाय जादों।
मोनसे सुलुं मोननायनि गेजेरजों पुलिसआ बिथांनि न'आव सिग्रोमो आरो अपारेशननि समाव 1.07 किल'ग्रामसो भां बोखांनो हायो। पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला आइजोआ गोबाव समनिफ्रायनो आयेन बेरेखा भांनि फालांगिजों लोब्बा दंमोन। जब्द खालामनायनि उनाव बिखौ गावनि आवथायाव लानानै आरोबाव सोंनायफिन्नायनि थाखाय रुप'हिहाट पुलिस थानासिम लांनाय जायो। नायबिजिरगिरिफोरा बे ओनसोलाव सोलिफुबाय थानाय मोनसे गिदिर फेग्रा मुवानि नेटवर्कजों सोमोन्दो दं ना गैया बेखौ मिथिनो थाखाय मोनसे आबुं नायबिजिरनायखौ जागायदों। आरोबाव आयेनारि बिजिरनाया सोलिगासिनो दं। बे अपारेशना हादोरसायाव आयेन बेरेखा फेग्रा मुवा फालांगिनि सायाव आसाम पुलिसनि सोलिबाय थानाय सिग्रोमनायनि मोनसे बाहागो। ब्रैथि खौराङाव दङ गुवाहाटीआव सा 4 ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमदों। सा 11 निसा सोबग्रा सुबुंखौ रिहेबिलिटेसननि थाखाय दैथायहरनाय जादों। मोनसे गिदिर ड्राग्स होबथानाय अपारेशनाव सानजा गुवाहाटी पुलिस जिल्ला EGPDनि सिङाव थानाय बशिष्ठ पुलिस थानानि मोनसे हानजाया गुवाहाटीनि खानापारा ओनसोलाव फेग्रा मुवाजों सोमोन्दो थानाय खामानिफोरनि सायाव गोख्रों राहा लायो। बे अपारेशनखौ खानापारा गल्फ पार्क आरो भेटेरिनारि कलेजनि पार्किं ओनसोलनि साखाथियाव खालामनाय जादों, जेराव पुलिसआ आयेन बेरेखा फेग्रा मुवा फालांगियाव लोब्बा थानायनि सन्देहआव सा 4 ड्राग्स फालांगिरिफोरखौ खायो। बे हाबाफारिनि गेजेरजों पुलिसआ बे जायगानिफ्राय सा 11 ड्राग्स सोबग्रा सुबुंफोरखौबो बोखांनो हायो। उनाव फेग्रा मुवा बाहायनायखौ फोजोबनो नाजानायनि बाहागो महरै बे सुबुंफोरखौ फाहामथाय आरो बोसोन होनो थाखाय रिहेबिलिटेसननि सेन्टाराव दैथायहरनाय जादों। मावख'गिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला बे अपारेशना गुवाहाटी पुलिसनि ड्राग्स फालांगि आरो फेग्रा मुवानि हेंथायै सोलिबाय थानाय केम्पेइननि मोनसे बाहागो। बे ओनसोलाव सोलिफुबाय थानाय गिदिर ड्राग्स नेटवर्कनि जाथावना सोमोन्दोखौ सिनायथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बाथि खौराङाव दङ 30 कौटि रांनि BTC टिकानि थगायनायनि दायाव आसामनि सासे सुबुंखौ हमदों। आसाम पुलिसआ नंखाय BTC कन्ट्रेक्ट फोरमानलाइफोर आरो मुंदांखा बर' दैदेनगिरिफोरनि नंखाय सागान होनानै 30 कौटि रांनि जाख्ल'नायनि दायाव सासे सुबुंखौ खादों। खौरां मोन्नाय बादिब्ला दायनिगिरिफोरा BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि आरो गागि दैदेनगिरि प्रकाश बसुमतारीनि नंखाय सागानफोरखौ सुबुंफोरखौ थगायनो आरो रांखावरिखौ मोन्नो थाखाय बाहायदोंमोन। पुलिसनि नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि दायनिगिरिफोरा बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन BTRनि सिङाव टिकानि खामानिजों सोमोन्दो थानाय नंखाय फोरमानलाइफोरखौ दिन्थिदोंमोन आरो 30 कौटि रांसो बेसेननि गोजौ बेसेननि प्रजेक्टफोरखौ मोनदोंमोन होनना दाबि खालामदों। बिबानगिरिफोरा सन्देह खालामो दि नंखाय फोरमानलाइफोरखौ बोलि जानांनायफोरखौ थगायनो आरो मावख'आरि गनायथिनि मोनदांथि सोमजिहोनो थाखाय बाहायनाय जादोंमोन। अजद होनायनि उनाव पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायो आरो दायनिगिरिखौ खायो। मावख'गिरिफोरा अजद होनाय थगायनायनि आबुं सिमाखौ थि खालामनो थाखाय राङारि रेबगान्थि आरो खाख्रिफोरखौ नायबिजिरगासिनो दं आरो जायफोर उफ्रा सुबुंफोर लोब्बा थानो हागौ बेखौ सिनायथिनो हायो। नायबिजिरनाया सोलिगासिनो दं आरो पुलिसआ रायजो-राजाफोरखौ फालांगि एबा रादाय खालाजों सोमोन्दो गोनां गोरोबथायाव हाबनायनि सिगां मावख'आरि फोरमानलाइफोरखौ सैथोथिखौ फोरमान खालामनो खावलायदों। द'थि खौराङाव दङ आसाम CMआ साइकेल सालायग्रा आसा मालवीयखौ लोगो हमहैबाय। आइजो गोहो बांहोनाय दावबायनायनि थाखाय 1 लाख रांनि हेफाजाब होदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया साइकेल सालायगिरि आरो हाजो गाखोगिरि आसा मालवीयखौ लोगो हमहैयो, जाय दासान्दि हादोरनाङैनो आइजोफोरनि रैखाथि आरो गोहोखौ बांहोनो थाखाय 60,000 किल'मिटार गोलाव भारत दावबायनाय खालामगासिनो दं। बिथांनि बावसोमनाय आरो थुलुंगा होनाय थांखिखौ नोजोर होनानै गिबि मन्थ्रिया बिथांनि हादोरनाङै हाबाफारिखौ हेफाजाब होनो थाखाय 1 लाख रांनि राङारि हेफाजाब होयो। बे हाबाफारिनि थांखिया आइजो गोहो होनाय आरो आथोनारि समानथिनि सायाव सांग्रांथि गोसारहोनो थाखाय बिथांनि नाजानायखौ थुलुंगा होनाय। बे जाथायखौ ससियेल मिडियायाव फोसावनानै CM बिथाङा भारतनाङैनो गावनि गुवार दावबायनायनि गेजेरजों आइजोफोरखौ गोहोम खोख्लैनाय जेंनाफोरनि सायाव सांग्रांथि लाबोनो मालवीयनि थिरांथा लानाय आरो खोथा होनायखौ बाख्नायदों।
स्निथि खौराङाव दङ आसामनि धुबुरीयाव 2.15 किल'ग्राम नंखाय सनाजों लोगोसे साथाम हमजादों। आसामनि धुबुरी जिल्लानि गौरीपुर पुलिसआ खुदिमारि ओनसोलाव सिग्रोमनायनि गेजेरजों साथाम सुबुंखौ खायो आरो 2.15 किल'ग्रामसो नंखाय सना जब्द खालामो। लखिमपुरनिफ्राय धुबुरीसिम नंखाय सना लांलाय लाबोलाय खालामनायनि गुबै खौरांनि सायाव पुलिसनि हान्जाया खुदिमारि पार्ट 2 नि गंसे न'आव सिग्रोमो। सिग्रोमनाय समाव मावख'गिरिफोरा सन्देह गोनां नंखाय सनानि मोननै थुख्रा बोखांनो हायो, जेराव नावनि महरनि धातुनि थुख्रा आरो गुबुन खावसे नावनि महरनि थुख्रा दंफायो। पुलिसआ एसिड आरो साबोन रिटानि बथलखौबो जब्द खालामो, जायखौ धातुनि महरखौ सोलायनो थाखाय बाहायनाय जादोंमोन। साथाम दायनिगिरिफोरखौ लखिमपुरनि 30 बोसोर बैसोनि महार उद्दिन, गौरीपुरनि 45 बोसोर बैसोनि फैजल हक आरो खुदिमारि पार्ट 2 नि 44 बोसोर बैसोनि जहिरुल इस्लाम होननानै सिनायथिनाय जादों। गिबि नायबिजिरनायाव फोरमायनाय बादिब्ला दायनिगिरिफोरा बायगिरिफोरखौ गोसो बोनो थाखाय नंखाय सनाखौ बाजारनि बेसेननिख्रुइ खम बेसेनाव नंगुबै सना महरै फाननो थांखि लादोंमोन। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला थि समाव बे अपारेशना गोबां सुबुंफोरखौ थगायनायनि बोलि जानायनिफ्राय रैखा खालामदों। मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादों आरो नेटवार्कनि गुबुन सोद्रोमाफोरखौ सिनायथिनो आरो आसामनि गुबुन गुबुन जायगाफोराव रोखोमसे स्केमफोरनि जाथावना लिंकफोरखौ नायबिजिरनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 8थि खौराङाव दङ आसामनि डिम'रियायाव सासे लाइमोन आइजोखौ बुथारनायनि उनाव बारग' बयफ्रेन्डखौ हमनाय जादों। कामरुप मेट्र' जिल्लानि डिम'रिया ओनसोलाव गावनि सिगांनि अनजालिखौ बुथारनायनि दायाव पुलिसआ सासे 23 बोसोर बैसोनि सुबुंखौ खादों। जाथायनि 12 घन्टानि गेजेरावनो बिपुल मल्लिक मुंनि दायनिगिरिखौ जाथायथिलिनिफ्राय खारखोमानानै खारलांनायनि उनाव खेत्री पुलिसआ हमनो हायो। सुस्मिता मण्डल मुंनि आइजोखौ शुक्रबारखालि मोनसे फोथाराव थैनानै थानाय हालोदाव मोननाय जादों। नायबिजिरगिरिफोरा बुंदों दि बिखौ गोबां खेब गोबौ हाथियारजों गाग्लोबदोंमोन। जाथाय जानायनि उनावनो पुलिसआ गोख्रों संदाननाय हाबाफारि जागायो आरो गुवाहाटीआव दायनिगिरिफोरखौ नागिरो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला दायनिगिरि आरो भुगिनांनाय सुबुंनि गेजेराव सिगांनि सोमोन्दो दंमोन। गिबि नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि बे दायआ बिसोरनि सोमोन्दोआ जोबनायनि उनाव गावारि नांज्लायनायजों सोमोन्दो थानो हागौ। दायनिगिरिखौ गावनि आवथायाव लानानै आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बे जाथाया ओनसोलनि सुबुंफोरनि गेजेराव जिंगा सिखांनाय सोमजिहोदों। फारसेथिं पुलिसआ गोख्रों नायबिजिरगोन आरो आयेन बादियै आयेनारि राहा लानाय जागोन होनना खोथा होदों। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। गोजोन्थों।